आं इउपिपिएल नि फाउन्डार भाइस प्रेसिडेन्टमोन सेन्ट्रेल इउथनि इउपिपिएल आथ' मोनसेबो देरहाया उदालगुरि समस्थियाव बाक्सा चिरांनि खोथाखौ आं बुंनो थाङा मथथे उदालगुरियाव आं दिनैनि दिनाव माने सिकिउरिटि होनानै बुंदों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माने 10टायाव 10टाबो बिजेपि देर आरो मिशन बिटिआर आजिर पर आमार आरम्भ होइसे हेलौ लोगोफोर फैलायबाय आरोना मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननो सावरायनो होननानै दिनै सावरायनाया जोबोद इम्पर्टेन्ट दे जोंनि बिटिआरआ बिजेपिनि दखलाव थांगासिनो दं बादि मोनदों आरोना दिनैनि जाथायफोरखौ नुथायफोरखौ नुनानै स' आं बुंनाय बाथ्रा नङा बियो जायफोरा इउपिपिएलआव खामानि मावबोनाय गोख्रों लिडारशिप लाबोनाय मानसि बेफोरबायदि मानसियानो दिनै बुंनो गोनां जादों आरोना बेफोर बाथ्राखौ दिनै इउपिपिएलखौ थ' दा इउपिपिएलनिफ्राय बिसोरो बिजेपिआवहा बारस्लायबायानो आरोना जिहेतु बिजेपिआनो राज खालामसिगोन बादि मोनबाय आरो नुनानै जाथायफोरखौ नुनानै दिनैनि समाव स' जोंनि इउपिपिएल गासिबो आउट जासिगोन नामा एबाराव बिटिआरनिफ्राय ना बेबायदि जागोन जाथायखौथ' दिनै नुबोगासिनो आरोना भिडिअ नोंथांमोना दिन्थिनानै होनो मा बुंदों दिनै इउपिपिएलनिफ्राय बिजेपिआव थांनाय बे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिनै गावसोरनि खुगाजोंनो इउपिपिएलखौ मा बुंनानै ना बारस्लायलांखो खोनासंनानै लादो आरोना आनुষ্ঠাनिकभाৱে আমি উদালগুৰিৰ পৰাই মোৰ লোকসভা সমষ্টি দৰং উদালগুৰি আৰু উদালগুৰিৰ পৰা আমি বিটিআৰ নিৰ্বাচনৰ প্ৰস্তুতি আৰু ইয়াৰ যি বিস্তাৰ সেই বিস্তাৰৰ কাম আজি আৰম্ভ কৰিছো আৰু মিছন বিটিআৰ আজিৰ পৰা আমাৰ আৰম্ভ হৈছে বিটিআৰৰ মানে সিএম হিচাপে বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়াক প্ৰজেক্ট কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকে চেষ্টা কৰিছে গতিকে নিশ্চয় এজেণ্ডা এটা আছে আৰু এনেও যথেষ্ট ফটো দেখিলো দেখিলে ধৰিব পাৰি যে ইলেকশ্যন প্ৰপগাণ্ডা आं इउपिपिएल नि फाउन्डार भाइस प्रेसिडेन्टमोन सेन्ट्रेल इउथनि आं माने इउपिपिएल नि आदर्श नीतिखौ मोजां मोनासै नाथाय इउपिपिएल नि नेताफोरा टाउन सहराव थानानै जोंनि रायजो राजानि गामि ओनसोलनि रायजो राजानि जेबो बिसोरो गांनाय उखैनाय बुजियाखै जोङो बार खावलायबाय लामा सामानि थाखाय इउपिपिएल सरकारखौ नाथाय दिनैसिम मोनसे लामाबो मोजां मावनाय आं नुवाखै न'आ खौरांसा दैमारि आंहा न'आ नावहेरा कुकुरफुकाव आं इउपिपिएल नि फाउन्डार भाइस प्रेसिडेन्टमोन सेन्ट्रेल इउथनि आं माने इउपिपिएल नि आदर्श नीतिखौ मोजां मोनासै बिनि थाखाय आं दिनै बिजेपिआव मेनन मोसाहारि बिथांजों समाजनि मोजां खामानि मावनो होननानै ओंखारबोनाय जादों बिजेपिआव जयेन जानानै जोङो माने रायजो राजानि मोजां खामानि मावनो सानदों नाथाय इउपिपिएल नि नेताफोरा टाउन सहराव थानानै जोंनि रायजो राजानि गामि ओनसोलनि रायजो राजानि जेबो बिसोरो गांनाय उखैनाय बुजियाखै आं सानदोंमोन बिटिआर शक्तिजों लोगोसे इउपिपिएल नि सरकारा गामि ओनसोलाव बर' रायजोफोरनि गोबां मोजां खामानि मावगोन बा बर'निल' नङा नट अनलि बर' गासै रायजो राजानि सेथियावनो माने जोंनि थांना थानायनि राहाया जाबाय आबाद दिनैनि दिनाव बोथोरजों जोङो आबादखौ मावनो हाला जोंनि गेजेराव माने सलार सिस्टेम खालामनानै गोबां हाफोरा माने ओरैनो सोन थादों गायनो हायाखै दिनै बेफोरबायदि दुब्लिफोरखौ सलार सिस्टेम खालामनानै जोङो आबादनि बेबस्थाखौ मोजां खालामजानो लुगैदोंमोन बिटिआर सरकारखौ आरो 2 नम्बराव जोङो माने लामा सामाफोरा जोंहा कालभार गैया लामा गैया दालां गैया बेफोरखौ जोङो मोजाङै मावजानो लुगैदोंमोन नाथाय बिथांमोना टाउन सहराव थानानै गामि ओनसोलनि रायजो राजानि अभाब अभियोगखौ मिथियाखै जोङो बार खावलायबाय लामा सामानि थाखाय इउपिपिएल सरकारखौ नाथाय दिनैसिम मोनसे लामाबो मोजां मावनाय आं नुवाखै बिजेपि दोलोआ दिनै मेनन मोसाहारि बिथाङा जे सासे जाफुंसार समाजकर्मी दा बिथाङा माने खोथा होदों जों माने इउपिपिएल मावनो हायैखौ आं मावफुंगोन आंहा माने जथेस्थ' आंनि पार्सनेला माने जथेस्थ' जाखाबाय बिथाङा दिनै माने रायजोनि डेभेलपनि थाखायल'सो फैदों बिथाङा सुक्ति होदों दिनै जोंनि सिगाङाव माने एसुरेन्स होदों आं रायजोनिल'सो मावगोन धोरोमसालि फोसाबनाय गिर्जा न' फोसाबनाय थानसालि फोसाबनाय मन्दिर फोसाबनाय गासै बिथिङावनो बिथाङा खामानि मावगोन आरो लामा सामा आरो बबेबा माने जौगायै स्कुल बिल्डिंफोर गासै बिथिङावनो माने बिथाङा माने मोजाङै खामानि मावगोन होननानै बिथाङा जोंनिसिम आसा होदों बेनिखायनो दिनै बिथां जाफुंसार सासे फालांगिरि मानसिखाय जोंबो बिथांनि खोथाखौ बिसास खालामनानै दिनै बिजेपिआव जगदान जादों आरो दिनैनि दिनाव माने बिजेपिआ ओरैबायदि स्ट्रं जाबोदों सिं उदालगुरि समस्थियावथ' 10टायाव माने 10टायानो देरहागोन बिजेपिआ इउपिपिएलआथ' मोनसेबो देरहाया उदालगुरि समस्थियाव बाक्सा चिरांनि खोथाखौ आं बुंनो थाङा मथथे उदालगुरियाव आं दिनैनि दिनाव माने सिकिउरिटि होनानै बुंदों
उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माने 10टायाव 10टाबो बिजेपि देरहागोन।